मोनसे बाख्नायजाथाव रादाब रायजो राजाफोरनि हान्था मेला खालामनायाव खाबुनि थाखाय गावनि सिपिनि रां बाहायनानै लामा फोसाबनानै होदों दिपजयती मोसाहारिया। जबाटं हालामनि दिरिङाफुर गामिनिफ्राय बिसारपुरसिम थांनाय 1 किल'मिटारसो लामाखौ गावनि सिपिनि रां बाहायनानै सेन्ड ग्रेभेल गारनानै रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय फोसाबना होदों मुसलपुर जिल्ला बिसुनि नेहाथारि दिपजयती मोसाहारिया। थांनाय गोलाव सम बे लामाखौ फोसाबनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायबोदोंमोनब्लाबो नाथाय रावबो सरकारानो गोसो होथाबाखैमोन। थांनाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि समाव बे लामाखौ लुफुंनानै होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोनब्लाबो नाथाय आबुं महर मोनाखैसै बे लामाया, जायनि थाखाय रायजो राजा फरायसुला फरायसुलिफोरनि हान्थिनायाव खाबु जानाय बायदि मुसलपुर जिल्ला बिसुनि नेहाथारि दिपजयती मोसाहारिया बे लामाखौ सेन्ड ग्रेभेल गारनानै फोसाबनानै होयो। नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद जासिहरग्रोबाय। एक्सुअलि बे लामाया बिराद रायजोनि थाखाय गोनांथार लामा। बे लामाजों दिरिङापुरनिफ्राय जपादं हाइ स्कुल बेसिम थांनाय लामा बियो। दा बे लामाया ओरैबायदि गाज्रि जाना दंमोन जे फरायसाफोरा माने थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद खस्थ' जादोंमोन। फारसेथिं स्कुल बासबो खारो, स्कुल बासआथ' बुंनाय बायदि जायो फैनोनो बन्द' खालामहां बायदि अबस्थायाव जाना दंमोन आरो। गमामायैनो बे लामाखौ थांनाय इउपिपिएल सरकारा लुफुंनो होननानै अन्थाइ खाम्फाबो गायसनलायदोंमोन, नाथाय बिथांमोना मावफुंलांनो हायाखिसै। थेवब्लाबो बेनि गेजेरावनो दिनै जोबोद माने बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन। मानो होनबा दिनै बे एकदम रायजोफोरनि नांथारगौ लामाखौ नुनानै, रायजोफोरनि माने थांलाय फैलाय खस्थ'नि अबस्थाखौ नुनानै जोंनि जपा ओनसोलनिनो मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिएसइउनि जेनेरेल सेक्रेटारि बिबान मोननाय दिपजयती मोसाहारि फंबाया गावनि माने पकेटनि फैसाजोंनो दिनै रायजोफोरनि बे लामाखौ जेनेबा सेन्ड ग्रेभेल गारना होनाय जाहैबाय आरो। फैबाय थानाय समाव दानि रानिं गभर्नमेन्टखौ जों बेखौनो जायगानि जानाय खावलायनो लुगैदों, बिथांमोनहा जेन फदनो बे लामाखौ थाबैनो माने स्टेप लायो आरो रायजोफोरनि थाखाय बे लामाखौ लुफुंना होयो। दानि रानिं गभर्नमेन्टखौ खावलायहरनो लुगैयो आरो।